थस सुदां नोंखौ बुरभक बर' मेलेमगिरि फिसा खामनो रायलायनोल' फैदों मा मानो बेसां मोनदों खोन्था बेसां मोनदों खोन्था नामा बेसां मोनदों साजोब्बाय होनबा गगोन नामा नोंसोरो सुलायनायावबो साया फान्दावस्रि ना मा नाम माने फेसबुकावहाय माबा नाम दं बेना आं सोलि होननाय आरोना माने फाइनाल जायाखै बे बाथ्राया बे नंगौना नङा खिन्थु बेखौ बिसास खालामनो बिराद गोब्राब जादों आरोना आं माने सानाखैमोन जि बिदियाव जागोन होननानै माने आं बिराद शकिं जादों आरोना बे नंमारगोना नंमारा नंगौबो खोमादां बिनि आखाइनि टाटुआ माने सेम टु सेम आरोना बिनि आखाइनि टाटुजों ओमफ्राय माने सासे इउटुबार मानसिया बोरै बिदि जानो हाथावगौ माने हाथावगौ नंगौना नङा माने आं माने बिसासखौनो जायाखैमोन आं जेब्ला टाटुखौ नायदों अब्लासो बिसास जादों मा बुंगोन आरोना आजिखालि मा जामारदों जेबो फोथायनो जेबो माने बुजिनो हाला फान्दावस्रि आंनो जेबो पार्सनेलि दुश्मन गैया आं जास्ट बुंनोसो थांदों माने बेफोरबायदि खालामलायो आरोना जोंना बे इउटुबारफ्राबो साननो गोनां बाथ्रा आरो मा बुंनो आरो बेसेबांबा दंबावो बेफोरबायदि खालामलायनाय नंगौना नङा आं सिमाङावबो सानफेराखैमोन दि फान्दावस्रियाबो बेफोरबायदि खालामगोन सिमाङावबो आं सानाखैमोन आं फार्स्ट भिडिअ नुनायावबो आं एसेबां गुरुत्त होआखैमोन आरोना जेब्ला आखाइनि टाटुखौ नुदों अब्लासो नंगौ आरो बे मानसिया बोरै बेफोरबायदि खालामदावनो हागौ नंगौना नङा ससियेल मिडियाआव ओंखारबाय थानाय बोरै बेफोरबायदि खालामदावनो हागौ माने सन्देहजों माने बिराद कम्पेयार खालामदों आरोना माया मिलायो खिन्थु नंगौ आखाइनि टाटुआ मिलायो ओमफ्राय मानसिया जुदि नंमारगौबा अब्लाथ' बिराद लाजिथावना बाथ्रा जासिगोनलै जुदि नंमारगौ अब्ला नंगौना नङा ससियेल मिडियाआव ओरैबाबो भिडिअ बानायलाबाय थायो बियो इन्टारेस्टिंनो मा मोखांजों माने मा बुंबावगोन आरो हमना मोनला आङो मा बुंबावनो दासो आंनि भिडिअ सासे मानसिया हरदों आरोना भिडिअखौहाय आं माने नंगौना नङा फान्दावस्रि होनदों आरे बेबो बेफोरबायदि बोरै जानो हाथावगौ बिराद सानदों आरोना आं खिन्थु दाबो एसेबां डाउट गैया खिन्थु बे टाटुआ सेम आं डाइरेक्ट आं सियरलिबो आं बुंनो थाङाखै नंगौना नङा बेबो खोथा दंना नंगौना नङा ओमफ्राय बे मानसिफ्राबो बुंदों बेनो फान्दावस्रि होननानै नंगौबो जानो हानाय बोरै बेफोरबायदि जाथावगौ माने जुदि नंमारगौबा आं गाबोन आं मोनसे भिडिअ लाबोबावगोन र' मोजाङैनो आं इनफरमेसन होगोन माने मा बुंगोन आरोना माने एसेबां जानकारी गैयैयावथ' रावनिबो सोमोन्दै एसेबां बुंनो हाया नालाय सिगां मिन्थिग्रोनि मा जायो स' बेनो नोंथांमोन आं भिडिअ मोनसे आं लाबोबावगोन बिनि सोमोन्दै